सर मिट आरो सोशियल इकोनॉमिक एवेयरनेस प्रग्रामाव हाबाफारि बाहागो लाबाय सर मा नुदों बियो बिटिआर सरकारनि जा प्रमद बर' मानगोनां बिथां चिफनि सरकारनि दैदेननायाव बिटिआरनि 40टा समष्टियावबो बे एखे हाबाफारिखौ लानाय जादों मानोना जोंनि बेनिफिशियारिफोर बिथांमोननो जों मा बेनिफिट जानाय स्किमफोरखौ जों होनो हाखो आरो बिथांमोनहा मा जेंनायाव गोग्लैनानै दं बे गासैबो जिनिसखौ सरकारा निश्चयखौ मिन्थिनांगोन आरो बेसेबांखिनि समष्टि वाइसआव बेसेबांखिनि बेनिफिशियारिफोरनो जोंनि सरकारनि आसनिफ्रा बोरै सौहैखोना सौहैदिया बेखौबो मोनसे सुलाद लानायनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों जों नुदों जे सरकारा थारैनो जोंनि रायजो राजानो जोंनि नोगोरारिनो सरकारि जिखिनि बेनिफिशियारि बा स्किमफोर दङ बेखौ सौहैहोनो जे हाबाय बेयाव नुजानाय बेनिफिशियारिफोरनि जे अनजिमा बे अनजिमायानो फोरमायो सरकारा जे मावनो हादों बे थांनाय बोसोरब्रै खावसे बोसोराव बेनो फोरमान आरो बेखौनो जों नायनो नागिरदोंमोन जे सरकारि आसनिफ्रा जोंनि रायजो राजा गोरिब दुखिया रायजो राजानिसिम बेसेबांखिनि सौहैखो दा बेनिफ्राय जों गोजोननाय मोनदों जे मोनफ्रोमबो समष्टियाव जोंनि सरकारनि मावनाय दांनाय जेफोर आसनिफोर दं जेरै गियान सोरां माइनाव सोरां आलारि सोरां बेबायदिनो गोबां स्किमफोर जितु दङ बे स्किमफ्रा थारैनो जोंनि समाजनि एकदम गोरिब दुखियानि न'खरसिम जे सौहैदों बे फोरमान खालामो मोनसे गोनां बिजाब बेखेवनाय जाबाय स्पिक टु बड'लेण्ड भिजन टु एक्सन बेनि गेजेरजों मा मुलाम्फा जागोन नोंथांमोना नाय जे जोंनि नैबाव मोनसे कनफ्लिक्ट निश्चयखौ सोलिबाय थादोंमोन आरो कनफ्लिक्ट रेजलिउसनखौ जों बोरै खालामनो बे बिराद गिदिर मोनसे जेंनामोन आरो बे कनफ्लिक्टनि थाखायनो जोङो सान्थि मोननै थानो हायाखैमोन थांनाय गोलाव बोसोर 15-17 बोसोरा जोंनि गेजेराव जाथि जनगोष्ठीनि गेजेराव फोथायलायनो हायै नांलाय खमलाय मोनसे थासारि बुलाय सोलाय मोनसे थासारि आरो बे थासारिया जों रावखौबो सुखुआव थानो होआखैमोन सरकारि आसनिफोरखौ मावफुंनायाव निश्चय हेंथा जादोंमोन आरो बिश्वास गैयै थासारिजों जोंनि जे एकदम गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थानाय जाथि जनगोष्ठीनि मादाव जोंनि जे मोनसे सोमोन्दो जे सम्पर्क हाथाम पुरुखिया जिखि सम्पर्क होननानै बुंनाय जादों असमियाव बे सम्पर्कआ थांनाय बे 15 बोसोराव एकदम थेर बेथेर बायफ्लेदोंमोन जायनि थाखाय जोङो गोबां रोखोम बियो ससियेल बिथिङावनो होन बियो नोङो सोलोंथाइ बिथिङावनो होन बियो नोङो पलिटिकेल बिथिङावनो होन मोनसे खहा जों नुबोदोंमोन दा बेनिखायनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो गुबैयै जोंहा नैबे ओनसोलाव सान्थिखौ जों स्थापन खालामनांगौ बेनो जोंनि गुबैसिन खामानिमोन आरो बेखौ जों गायसननोबो हाबाय दिनै सान्थि फैबाय थांनाय सरकारनि दिनाव नोङो मा जादोंमोन जे मोनाबिलि 6टानि उनाव नोङो न'निफ्राय बाहेरायाव ओंखारनांगौआ हराव ओंखारनांगौआ बिराद मोनसे रिस्किमोन दिनै बे रिक्सआ गैलिया जोंहा रावबो गिनांगौ जालिया जाथि माहारि गासैबो दिनैहाय उदाङै गिदिंनो हायो गासै हराव नोङो गिदिंबाय थाब्लाबो नोंखौ सोंग्रा सासेबो मानसि दिनै गैया आरो बेजों मा लाब जादों जोंहा सोलोंथायाव जोंहा जौगादों दिनैहाय नोङो नाय जोंनि बिटिआर ओनसोला जोंनि आसामनि जेसेबां जिल्लाफोर दङ मेट्रिकनि रिजाल्टआ हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआ एकदम गाहायाव बटमावमोन जोंहा दिनै बे टप लेभेलाव फैनो हाबाय बे जाहैबाय एकमात्र सान्थिनि थाखाय बेयाव गथ'फोरनिफ्राय लानानै जोंनि फरायसाफोरनिफ्राय लानानै लाइमोनफोरनिफ्राय लानानै बोराय बुरिनिफ्राय लानानै गासैबो मोनसे जे मोजां मोनसे थासारियाव दङ आरो मोजां मोनसे थासारियाव थायोबा न'खरा मोजां थासारियाव सिन्था खालामनो हायो थाखा फैसा बे आरजिनो हायो बे जिनिसफ्रा सिगांफ्राव जायाखैमोन दा बेनिखायनो आरोबाव बेखौ पारमानेन्ट खालामनांगौ जायोब्ला एसे गोथौआव हाबबावनांगोन जायनि थाखायनो भिजन डकुमेन्ट बानायनाय जादोंमोन 26टा जनगोष्ठी दङ जोंहा 22 जनगोष्ठी बे 35 लक्ष जन साधारन बिनि गेजेराव बिथांमोननि गुबै जेंनाया माखौ लानानै बिथांमोनहा जाथि हिसाबै गावखौनो गायसननो हागोन सिनायथि होनो हागोन रैखाथि होनो हागोन बे बुस्थुफोरखौ थिग खालामनानै भिजन डकुमेन्ट बानायनाय जादों थांनाय बोसोराव बेखौ बेखेवनाय जादों आरो बेजों लोगोसेयैनो मोनफ्रोमबो भाषा कला संस्कृतिखौ जोंहा रक्षानाबेक्षन होनांगौ दा बेनिखायनो मोनसे डिक्शनारि जे गासै 26टा जनगोष्ठीबाबो
माखासे जनगोष्ठीनिया भाषाया बिथांमोना रावा रायलायग्रा रावा असमिया राव बेयाव जोङो आलादा गावहानो राव दंखायो हिसाबै जोङो 18था मोनदों 18था बे 18था रावारिफोरनि 1000 सोदोब 1000 जोंहा बाथ्रा माने सेन्टेन्स बेखौ कम्पाइल खालामनाय जादों आरो बेखौ कम्पाइल खालामखांनायनि उनाव जोङो जिथु गोरोबलायैनि गेजेराव खौसे होननानै बुंदों इउनिटि इन डाइभारसिटि नैबेखौ जों निस्सय लाबोनो हागोन मानोना गासैबो हारिया दिनै फोथायनाय लाखिदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे सरकारनि सायाव जे जोंनि हारिखौबो जोङो रैखाथि बिथाङा सानो सिन्था खालामो रैखाथि होनायनि थाखाय ओरैबायदि हारि दङ जे बे 26थानि गेजेराव 10,000 जनसंख्या थानाय बे 10,000 जनसंख्या ओरैबायदि लेथेर फेथेर अबस्थायाव दङ बिथांमोनहा माने रानसारनाय अबस्थायाव ज' नङा ना बिसोर राजखान्थि बाबैबो माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हायो ना रांखान्थि अबस्थायानो मोजां ना सोलोंथायानो मोजां ना भाषायानो जौगानाय खिन्थु दिनै सरकारा बेखौ मावनो लादों जों नुदों जे उदांस्रिनि दिनै 75 बोसोर बारलांबाय ना आसाम सरकारानो सिन्था खालामदों ना भारत सरकारानो सिन्था खालामदों ना बुहुमावबो रेकर्ड गैया बबेबा मोनसे इलेक्टेड सरकारा बेबायदि सिन्था खालामदों बियो गिबि रेकर्ड बियो अन रेकर्ड बियो जे 26टा जनगोष्ठीनि भिजन डकुमेन्ट बानायदों आरो बिनिनो बेयाव थानाय जाथि जनगोष्ठीनि भाषाखौ स्वीकृति होनानै रैखाथि होनानै माबा मोनसे आशा माबा मोनसे रे अफ लाइट बिथांमोना नुदों जे जायजों जाथिया थांनानै थागोन बे जिनिसा दिनैहाय फैदों बियो जोबोद गिदिर मोनसे बाथ्रा ओंखायनो दाखालि मैया सानसे जाबाय दाखालि बेखौ बेखेवनाय जाबाय गुवाहाटीयाव कलाक्षेत्रआव आरो बेजों जोङो आरोबाव जाथि जनगोष्ठीफ्रा भाषा रोङोबा बिनि गोरबोआव हाबनो हायो